सिरि सिरि जानानै दङ नङा होमबा गाज्रिसो नामा खबरालाय बैसागु बोथोरनि माबायदि खबरा एसे खोनासंनो लुबैदों मोजां ना बयनाबो खनसे गोसायै बुंनांगौ जै बैसागु बोथोरनि जै ब्रह्मपुरनि बरिया एसे जादों दे एसे जादों थ' अके थ' गिबियावनो दिनैनि बे ब्रह्मपुर लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगासिनो 27थि रंजालि बैसागु फालिथायनि हारिमु मोनाबिलि आयदायाव नुजाथिफैनो हानाय जोंनि ब्रह्मपुरनि आरो खाथि खाला ओनसोलनि आंनि आबै आबौ बैसोनि आंनि आइ आफा बैसोनि आंनि बैसोआव गिदिर आंनि आदा आबौ आंनि बैसोआव उन्दै आंनि फंबाय बिनानाव गासैबोनिसिमबो आंनि सिबिनाय खुलुमनाय अननायखौ बावहरग्रोबाय आरो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंजों लोगोसे मोसानानै हेफाजाब होगोन होननानै मोसानो हागोन ना हाया रायजोफोरालाय हागोन दा जोंना सेंग्राफोरा रेडि दंखायो जास्ट जोंना आब'मोना मादैमोनाव गसंनांगौ नङा होमबा आरो सिख्लाफोरालाय दङना गैया सिख्लाफोर दङ सिगांथिं लाजिदों नामा बैसागु बोथोराव लाजिब्लालाय बोरै जानो जोंना सेंग्राफोरा गाव गावनि एक्ट्रेसखौ लिंनानै एसे मोसाफैयोब्ला मोजां मोनगौ ना एक्ट्रेसफोरा बिथिं हौवासाफोरा बिथिं मेगनजों मेगन नायलायनानै मोसायोब्ला नंगौना नङा अब्लासो बैसागु जागोन जोंना आब'मोना एसे मोसाफैदो बेयाव गावनि खननायदों जे आङो मेथाइ खनबावनो आखायाव लादों बेनि उनाव एसे बैसागु मोसागोन बयबो दे हाबा जाथ'वाखै रायजोफोर एसे सिख्लायावनो दङ सिख्लानि सारियाव बाजि जाथ'वाखै दे खननो लानि Con cada con la canción risó mi camilla
साबायखर एसेबां मोजां मोसानानै हेफाजाब होदों जोंना अडियेन्सआ खमब्लाबो जेबो नङा रायजोफोर नङा होमबा खिन्थु इमान एनार्जेटिक जोंना सेंग्राफोरा लोगोसे जोंना नै साथाम मादैमोना आब'सो जागोन नङा होमबा सिख्लायानो दङ इमान समायना ना बिथांमोनाबो एसेबां मोजां मोसानानै दिन्थिदों बिथांमोननि लोगोफोरा आरो दंबावनो गैया लोगोफोराबो एसे फैनांगौ सिगांथिं बैसागु बोथोराव लाजिब्ला खाजि गोमागोन रायजोफोर बैसागुआव खनसेल'सो फायोना सिख्लाफोरा नंगौ होनगासिनो एसे गसंनानै मोसाफैदो दा जोबोद समायना बैसागु मेथाइ आं खननो आखायाव लादों बयनिबो खुगा थानाय